खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 14 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। थांनाय 31 अक्ट'बर खालारखालि डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय लालुगाव सिद्दा राजखुवाखौ गुलि गावनाय जाथायजों लोब्बा थानाय आरोबाव सासे दायनिगिरिखौ डिब्रुगड़ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो बे जाथायाव बाहायनाय गंसे पिस्तलखौबो पुलिसा बोखांनो हाबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय उर्फ गगय उर्फे टिपु। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 7 दायनिगिरिफोरखौ पुलिसा दासिमाव एरेस्ट खालामनाय जाबाय। बिसोरनि मुङा जाबाय प्रदीप्ता राजखुवा, रंजन गगय, दीपक कुर्मी, मिन्टू हाजरिका आरो बे उर्फ गगय। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव हाग्रानि मैदेरनि उदखारि सोमजिगासिनो दङ। नाथाय हाग्रानि मैदेरनि उदखारि सोमजिनायखौ हाग्रा बिफाना दबथायनो हायाखै। आसामनि जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि बियाबनि बजयपुराव सासे 9 थाखोआव फरायबाय थानाय हिनजावसा गथ'खौ हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै जायगायावनो जिउ फोजोबदों आरो गथ'नि बिमायाबो गोब्राब जोखोम जादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय बारसा गगय। बारसा गगयजों बिनि बिमाजों खौसे दंमोन। बे समावनो बे जाथाया जादोंमोन। बे समाव जोखोम जानाय बिमाखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। जोखोम जानाय बिमाया गावनि फिसाजोखौ रैखा खालामनो नाजादोंमोन नाथाय हास्लाबासै। आरोबाव सासे बर' सुबुङा गुबुन रायजोआव सौथारजादों। बेंगालुरुनि गंसे कम्पानियाव खामानि मावनो थांनाय आसामनि 3 सुबुंखौ हरखाब गंसे गारिया सौख्लायनायाव 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय 3 सुबुङा खामानि मावखांनानै गावसिनि थाग्रा जायगायाव थांगासिनो दंमोन। बे समावनो गंसे डाम्पार गारिया हरखाबै सौख्लायना होनायाव बे जाथाया जादों। थैनाय 3 सुबुंनि मुङा जाबाय करण बसुमतारी, बे जाबाय कार्बि आंलंनि, आसिम देउरि, बे जाबाय लखिमपुरनि आरो चन्दन दास, बे जाबाय नगाव जिल्लानि। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 2 फरायसा गथ'फोरा जायगायावनो जिउ गोमादों। महाराष्ट्र रायजोनि रायघाट जिल्लानि सिङाव थानाय कप'ली टाउनाव 4 जन फरायसाफोरखौ पिकनिक जानो थाखाय लांबाय थानाय गंसे बास गारिनि ड्राइभारा हरखाबै कन्ट्रल गोमानानै जाब्रबथाय जानायाव 2 फरायसाफोरा अबथिरायै जिउ गोमादों आरो गुबुन 46 फरायसाफोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। फरायसाफोरा पिकनिक जाखांनानै न' फारसे थांफिनबाय थानाय समावनो बे जाथाया लामा ससेयाव जादोंमोन। उत्तर प्रदेश रायजोनि बारौटनि 2 सुबुङा सासे 45 बोसोर बैसोनि सुबुंखौ गोदान दिल्लीयाव बुथारनानै बिनि गोथै सहखौ उत्तर प्रदेशआव लाबोनानै सावनानै गारना दोननायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैदों आरो 2 दायनिगिरिखौ पुलिसा मिथिनानै एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय राजकुमार आरो दीपक। गुबुन सासे बुथारजानायनि मुङा जाबाय जयकुमार। राजकुमार आरो दीपकआ जयकुमारखौ मानि जाहोनाव सोरनि थाखाय बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। इन्ड'-पाकिस्तान बर्डारनि पान्जाब रायजोनि सिङाव थानाय सान्दिवाला गामियाव उदखारिफोरा दोनखुमानाय गोबां बिबांनि सिलाइ आरो सिलाइ गुलिफोर लोगोसे पिस्तलबो बोखांनो हादों। बोखांनो हानाय हाथियारफोरा जाबाय गुबुन गुबुन रोखोमनि गोबां सिलाइफोर, गंसे AK-47 राइफल, 2 पिस्तल आरो गोथां गुलिफोर। नाथाय बेफोर हाथियारफोरा सोरनिमोन, बबे मोनसे उदखारि आफादनिमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गारि सिंनिफ्राय गथ'खौ गावहरनानै इनाय बुथारदों। महाराष्ट्र रायजोनि पालघराव सासे केब ड्राइभारा सासे आइजोखौ गावनि गारियाव गाखोनाय समाव गारिया खारबाय थानाय समाव मलेस्ट खालामनानै एबा गाज्रि खामानि मावनो नागिरनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। आइजोआ गावनि 10 दाननि गथ' गोरलैखौ लानानै गारियाव गाखोनाय समाव दुथां ड्राइभारा 10 दाननि गथ' गोरलैखौ गारि सिंनिफ्राय गावहरदोंमोन आरो गथ'आ जिउ गोमादों। उनाव जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै
दुथां ड्राइभारखौ एरेस्ट खालामनोबो जादों। हमजानाय दुथां ड्राइभारनि मुङा जाबाय बिजय कुशवाहा। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।